इंडस्ट्री आरो कमार्सनि EM धर्मनारायण दास आरो लोगोआव इंडस्ट्री आरो कमार्सनि CHD आ दिनै सापागुरियाव स्मार्ट प्रिन्ट एन्ड पेकेजिं इंडस्ट्रियाव नायगिदिंफैदों। আমি বিশেষকৈ আজি যেটো জায়গাত আহিলোঁ আমাৰ ৰিলিভাৰ মাননীয় আমাৰ বিশ্বজিৎ বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ ফেক্টৰীটো আজি চালোঁ। তাৰ উপৰি আমি আৰু কেইটামান আমাৰ ইণ্ডাষ্ট্ৰীত যিখিনি প্লট আছে আমাৰ BRPL পিছফালেও আমাৰ এটা মাটি আছে 90 বিঘা। তো ইণ্ডাষ্ট্ৰীটো আমাৰ BTADত বহুত স্কোপ আছে কাৰণ BTCটো এটা ট্ৰেজিক লোকেশ্যনত আছে। আমাৰ নেশ্যনেল হাইৱে আছে, আমাৰ 4 লেন হাইৱে আছে, আমাৰ ৰেলৱে আছে, আমাৰ এয়াৰপোৰ্ট আছে ৰূপসীত। কিন্তু BTADত এতিয়ালৈকে ইণ্ডাষ্ট্ৰীটো আমি ছাকচেছ কৰিব পৰা নাই। তাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছোঁ যে BTADত যিখিনি আমাৰ মাটিখিনি আছে আমি স্পেচিয়েল ইকনমিক জোন আমি বনাবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ। তো BTADত আমি আশা কৰিম যে আগন্তুক দিনত আমাৰ এণ্টাৰপ্ৰেনাৰ ইয়াতে হওক, আমাৰ বিশ্বজিৎ ডাঙৰীয়াৰ নিচিনা আৰু যদি আমাৰ ইয়াৰে BTAD লোকেল মানুহসকল ওলাই আহে তেতিয়াহ'লে নিশ্চয়কৈ আমাৰ গভৰ্ণমেণ্টৰ তৰফৰ পৰা যেনেকুৱা ছাবচিডিবোৰ যি থাকে সেইবোৰ আমি দিবলৈ চেষ্টা কৰিম আৰু তেওঁলোকক আমি এনকাৰেজ কৰিম যে BTADত আমি এটা ইণ্ডাষ্ট্ৰী হাব যাতে আমি বনাব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম। হয়, এতিয়াতো বিশেষকৈ আমাৰ ভাৰতত এইটো ছেকেণ্ড ৱেভ এটা চলি আছে আৰু এইটো বহুত ভয়ৰ কথা, কিন্তু তথাপিতো আমি জীয়াই থাকিব লাগিব, আমাৰ কাজকৰ্মবোৰ আমি চলাইও থাকিব লাগিব। তাৰ উপৰিদি আমাৰ নিজকে আমি সচেতনো কৰি ৰাখিব লাগিব, আমি মাস্কো পিন্ধিব লাগিব আৰু যিখিনি আমি চেনিটাইজ কৰিব লাগে তেনেকৈ যে আমি কৰি যাওঁ আমি নিশ্চয় কৰোণাক আমি জয় হ'ব পাৰিম আৰু আগন্তুক দিনত সকলোৱে সুস্বাস্থ্য মই কামনা কৰিম। एक्चुअली BTCनि EM गोदानै गायसनजानाय मानगोनां ब्रह्म प्रसाद दास सारजों लोगोसे CHD सारा मैयानिफ्रायनो बिसोरो मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय इन्डास्ट्रियेल भिजिट खालामगासिनो दङ। दा बे लेखायै दिनै बिथांमोना आंखौ कल खालामनानै आंनि इन्डास्ट्रियावबो भिजिट खालामफैदों आरो बे भिजिट खालामनायजों लोगोसे बिथांमोना गोबांथार सुबिदा उसुबिदा गासै खोथाफोरखौ बुजिनो थाखाय सोंदों। दा बे सोंनायाव आङो जोंनि सुबिदा उसुबिदा खोथाफोरखौ फोरमायहरनाय जादों। दा बिथांमोना मोनसे खोथा बुंदों जे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव इन्डास्ट्रियेल सेक्सनखौ आपलिफ्टमेन्ट खालामनो थाखाय इनिशिएटिभ लागासिनो दङ गोदान सरकारा। दा बे इनिशिएटिभ लानाय लेखा दिनै आंनिसिमबो बिथांमोना माखासे खोथाखौ सोंदोंमोन। दा मा सुबिदा उसुबिदाखौ बे सुबिदा उसुबिदायाव आं गोबांथार खोथा फोरमायदों बिथांमोननो। एक नाम्बाराव जाहैबाय जोंहा माने हानि खोथा प्रब्लेम दङ। इन्डास्ट्रियेल सेट जेरै जोंना इन्डास्ट्रियेल इस्टेट थानांगौ डिस्ट्रिक्ट वाइसै, दा बेफोरबायदि इन्डास्ट्रियेल इस्टेट जोंनि BTAD एरियायाव नांगौ रोखोमनि गैया। इनफ्रास्ट्राक्चार एखेबारे जिर'बो होनजायो, जायनि थाखाय जों थानाय न'खौ गारनानैब्लाबो इन्डास्ट्रि खुलिनांगौ जानानै फैदों। दा बेनिखायनो आं खावलायदों बिथांमोननिसिम थाबैनो इन्डास्ट्रियेल इस्टेटफोरखौ डिस्ट्रिक्ट वाइसै गोबांथार बिबाङै गायसननांगौ आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनानै आपकामिं जेनेरेसनफोरनि थाखाय इनकारेजमेन्ट होनो थाखाय इन्डास्ट्रियेल खुलिनो बयखौबो गोसो गुदुं जाहोनो थाखाय बिथांमोना मदद होनांगौ होननानै आं खावलायदों आरो बिथांमोना। दा बिथांमोननि जिखिनि भिजिटनि जिखिनि खोथा, दा बेवहाय जोङो मोनसे खोथाखौ जोङो बुजिनो मोन्दों, माने सरकारा दा इनिशिएटिभ लादों थिगैनो, खिन्थु दा सम थानायाव बिथांमोना हयथ' बे इनिशिएटिभखौ लानो हायाखै, जायनि थाखाय जों बहुतखिनि प्रब्लेमाव फेस खालामनांगौ जादों। जेरै जोङो माखासे फेक्ट्रिखौ सालायलांनायाव गोबांथार मुवा गोनांथि जानानै फैयो। दा बे मुवा बेसाद गैयाब्लाथ' जों बुस्थुफोरखौ बानायनो हाया, जायनि थाखाय बेफोरखौ दिल्ली, मुम्बाइ, महाराष्ट्र ओमफ्राय बिदिनो गुजरातफोरनिफ्राय जों माखासे मेटेरियेल जोङो ट्रान्सपर्ट खालामनानै लाबोनांगौ जायो। दा बेहाय एसे प्रब्लेम जादों आरो दा बेनिजों लोगोसे नांगौ बायदि जेनेबा जोङो प्रडाक्टफोरखौ बानायखांनानै जोङो माने बेखौ साप्लाय हरनायावबो जोंहा माने गोबांथार प्रब्लेम जादों। प्लास सेलनि खेथ्रआवबो जोंहा माने खम जादों, जायनि थाखाय जों माने इमप्लयिफोरखौ फुल सेलारि होनानै लाखिनांगौ जायो। फाइनान्सियेल प्रब्लेमाथ' निस्सय जादों।
दा सरकाराथ' दा बिथांमोन बुंनाय मथे बिसोरो गोबांथार इनिशिएटिभ लागासिनो दं होननानै बुंदों खिन्थु इनिशिएटिभ लायोब्लाबो सम मथे सरकारा दिनैसिम खालामना होआखै आरो नुनो मोनाखै आरो बे आरो